जादों गाइखेर दाखा आरो नैबे जादों मोसौ हासुदै बियो दा बे मोननैखौ मिक्स खालामगोन मिक्स खालामनानै मैगं बेगरखौ बेसर बेगर लाइ बेगर मैगं आबादखौ माबायदि मावो दा नै नोंथांमोना भिडिअखौ नायजोबोबा मोजाङै मोनथिगोन। हाय गुड मर्निं लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर लोगोफोर आं बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय बयनिबो सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ आपडेट हिसाबै लाना फैदों माने दिनैनि भिडिअ मोनसे बिराद मोजां खबर आरोना लोगोफोर जायखियानो जादों नोंथांमोननि सेरावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै सिदा डिसक्लेमारखौ लाखिना होलांदोंसै नोंथांमोना अलरेडि जोबजासिमल' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर भिडिअ नायलांदो। लोगोफोर बे समावहाय आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोनां खबर लानानै फैदों मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर जों साफ्रोमबो बर' माने मावथि लोगोरि नोंथांमोननि थाखाय आरोना नैबे मोनसे भिडिअआवहाय जानो हागौ नोंथांमोना मोनथिखाबाय बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङाब्ला आं दायो मा भिडिअ लानानै फैदों मा कन्टेन्ट लानानै फैदों फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायना होनायनि इजिलि जायफोरानोखि आबादारि खामानि मावो बिथांमोननि थाखाय इजिलि मोनसे फर्मुला होदों आरोना लोगोफोर आइजो अनसाय आफादा नोंथांमोना गिबियावनो बे भिडिअनि क्लिपखौ नायलांदो बिथांमोना मा आइडिया होदों बोरैहाय आबाद खालामनांगौ आरोना लोगोफोर नायलांदो थौदो। साफिन नांगोनला साफिनि माबा नों दा लाइबाबो जागोन लाफाबाबो जागोन ओमफ्राय जिखुनु जोगोनार ओमफ्राय दा मा गायो दा लाफा लाइ बानलु बेगर कबि बेगर फसायनायफोरा बेफोरखौ माने बेयाव सोमनांगौ आरो सोमनानै जाबायना दा बेथ' एसेल' नालाय बुरजाबा नों बुरजानांसिगोन माबा जोंहा गाइखेर सेरबानो माबा हाजावना दोनो गामला गिदिर गंसे होदो खुसियाथ' नोङो दालाय कबि जावायनो लाबोनायाथ' नोंनि एसे थाखायोना पेकेटाव आरो जिखुनु बेयो दांबुदिफोर लाबबाबोथ' बारा बुरजा थाखाया पेकेटाव बुरजाबा नों एसे बुरजा हो आरो नांगौ गाइखेर दाखा लोगोसे मोसौ हासुदै गलायनानै आरो लोगोसे दै एसे मोजां बेगरा सिङाव थांखायो आरो माबाया गोगोआ सिङाव हाबलांबाय थेफाफ्रा सायाव नङा नालाय बेखौ बेयाव लखबबाय लखबना सोमखांना लखबबाय आरो गाइखेरबो होबाय बेयाव होआखै गाइखेरखौ उनाव इदि खालामबाय नालाय ओमफ्राय दा एसे गिदिर नांलाया बारा बेखौ बिदि माबानानै बोनना दोननांसिगौ नामा बोना बे सायावबो होजायो आरो दाना गाइखेरखौ होनानै नाफिननाया बेसे गोबाव लायो बेखौ होबाय ना ओमफ्राय दाना बे जाबाय आरो बेखौ इदि खालामनानै 15 मिनिटसो दोननानै उनावनो फोजायो आरो एसे रानखांबानो बे रज'गोन आरो माने रज'बाबो माने रज'नायाथ' खायसे थेफायाथ' रज'खानाय नङा गोगा रज'गोन होमबाबो माने बेनिफ्राय जानाय बुस्थुआ माने मोजां जागोन आरो बेबायदि खालामना फैयोबा बेखौ माने एसे गोबाव दोननानै फोनो हासिगोन आरो थारमाने सबबो माने एसे माबा थानायबा बिटि बनायनानै आं फोनानै देखायदोंमोन आरो हालेवनो गैयाना हासार होनांला ओमफ्राय हासारा नोङो दहाय बिसानि बाबु बुंनाय बायदिनो आरो सब गोबोरखि हासार बेयाव खुनु रासायनिक हासार बे दैदो आरो दै मोजांदो ओमफ्राय बेखौ फिसादों बेखौ होनानै बेखौ सोमना लाग्रोदो आरो ओरैबाबो मोसौ हासुदैया बिराद गाराखा मोसौ हासुदै बुस्थु होबोला एख' एम्फौ
माबा खालाया नालाय बे बिदिसो माबानाय नालाय मा समान समान होनांगौ दैखौ हासुदैखौ नोङो माने एसे आन्दाज खालामना होदो नोङो बेगरा बेसेबां बुरजा इसेबा थिपिसेल' हो ओमफ्राय गाइखेरखौबो बेसेबा खबासेल' हो होनानै ओमफ्राय दा बेखौ 15 मिनिटसो दोननानै बेखौ दा फोनो हासिगोन आरो बै माबा बानलुफ्रा बानलु सानलु बानलु बेगर साफा बिदि खालामनांगौ हा रज'बाबो रज'आबाबो दा मादैया एसे जावग्रा जावग्रा फोना दोननाय आरो नङाबा माबा फोना दोनबाबो माबा दा नोङो जुदि मोजां खेथि मावोबा नोंनिफ्रायसो जोङो बायनानै जों सबबो गायनांसिगौ आरो लाफा जा लाइ जा बेगरखौ जोलै दोननानै बे गुटनि मानसिफोरानो बायनांगौ गुटनि मानसिफोरानो फोनानै जानांगौ मोनसे साइसनि थाखाय नोंसोरनिसो मोजां जायो मोजां जाया सरकाराथ' मोजांसो थियो दाथ' जोङो जानला मानला बायना जायो हाथायावथ' जोङो एकदम एम्फौ जाथारि स्लिम स्लिम बायनानै जाहोयो नालाय माबा मुलाया फार्स्ट ओंखारजेनो ना इसे मिसिं मुला आरो गाथियानो फिसा फिसा ओमफ्राय दाना लाबोदों नालाय आमाय सुलेन मोनाव ओमफ्राय दाना आंबो लानोसै होननानै लाबाय आरो मुथानो ओमफ्राय दरलायाबो लादों ओमफ्राय लाना फैबायथ' बिसोरो बेलासियावल' फुदोंनो फुङावल' थ' लोगोफोर बेनोमोन भिडिअ'आ निस्सय जुदि नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय नङा होमब्ला लोगोफोर मोसौनि हासुदैजों लोगोसे गाइखेरखौ लानानै बिथांमोना दि मा मा फर्मुला आरो बोरैहाय हासारखौ लानानै मा मा खामानिखौ बोरै मा मा मैगं थाइगंखौ बोरै खालामनानै आबादखौ खालामनो हायो इजियैनो एम्फौ एनलानि जों माने सरिसाखौ मोननो हायो आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना अलरेडि नुलांखाबाय मा माबायदि खालामो जायनि सुबुंनि न'खरावहाय नोंथांमोना बेफोरबायदि मैगं थाइगं दायोथ' मैगं थाइगंनि सिजोन नङा होमब्ला लोगोफोर गोथां मैगं थाइगं लाइ लाफा मुला बायदि बायदि गोबां दा बेफोरनि सिजोन नालाय नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै न'खरावहाय ट्राइ खालामनानै नायदो जायोना जाया नोंथांमोना प्रेक्टिकेल खालामना नायदो जुदि जायोबा निस्सय नोंथांमोननियाव मोनसे फिथाइया मोनगोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' बिथांमोना बुंनाय मथेबा गोबां आइजो अनसाय आफादानो नैबे मोनसे माबाखौहाय फर्मुलाखौहाय दिनै लानानै फैनायाव बिथांमोना गावसोरनो भिडिअ खालामनानै बिथां ब्रादाराहाय भिडिअ खालामनानै हगारना होनायनि मथेब्लाथ' नंगौ होननानै आं सानो आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला जाय सुबुङानोखि न'खरावहाय बेफोरबायदि मैगं थाइगंनि आबादथिलिखौ खालामो नोंथांमोनाहाय दायो सिजोनबो फैखादों नङा होमब्ला अलरेडि थ' नोंथांमोना प्रेक्टिकेल खालामनानै जुदि नायोब्ला मोनथिगोन आरोना लोगोफोर थ' दायो आं बांद्रायखौ बुंबाय थालासै नङा होमब्ला लोगोफोर जोंनो बाथ्राखौ फोलावबाय थायो माने भिडिअबो लावलांबाय थायो नालाय ओंखायनो आं दायो बांद्रायखौ बुंनो थांलासै जाय सुबुङानोखि नायदो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव नोंथांमोना बै फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो जाहाथे आं आरो बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय